आं गयसो जानो लुगैबाय स्टारबाक्सआव फैनानै Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो हारसिं दंमोन नालाय नानि गैयामोन बेखायनो आंखौ सानद्रि मोखां लिंहरबाय आरोना थु नोङो बरिं जादों खोमा आं नोंखौ लांनो जायगा मोनसेयावहाय होननानै नै जोंना सफैबाय सानैखौबो हाबाय इनिया इउटुबनिफ्राय फैसा मोनलायसिगोन मालाय ओमफ्राय दा फैसा मोनबाथाय फार्स्ट पेमेन्ट मोनबाथाय पार्टि होनांगौ आंनि मबाइलानो मोजां नङाब्ला मानो मबाइल गोदानानो मबाइलानो मोजां नंला आंनिया फार्स्टसो मोजां उथिलानोथ' केमेरायानो माबा नुदों ओमफ्राय बेनिफ्राय सिगाङाव मबाइला ओरै मावामोन दा मावो जाबाय औ Ayo Lisma, ayo Lisma, Nanti beda apa nih sama ini? So बेयावहाय जोङो मोनसे खामानियाव फैदोंमोन बेखौ खिथाथ'ला ओमफ्राय दायो सानद्रि मोखांजों आंजों स्टारबाक्सआवहाय थांसै आरोना आं थांफेराखै स्टारबाक्सआव ओमफ्राय आंना स्ट'राव माने सम गोदो जागोन नायनाय दै गैयामोन दस' मा दंमोन गैयामोन गोलोमना जादों होनना थांसै जोङो आंखौ गारनानै मा थांगासिनो नोङो अबे मोनसेखौ जागोन नोङो इयावहा आङो मोननैखौ फेभरेट मोनो गोदै ओमफ्राय नैखौ जायो नायबा नुगोन गोखा मोनगोन नामा होनखो इखो नोंनिया नामा मा लिरनाय होनो लिउ काउरि लिउल' नामा जाबाय जोङो गोखाखा नालाय ओमफ्राय ओरैबायसा गोदोर जाबाय आं बिया जानानै जोंनि रुमाव नोंनिया बुस्थु गैया मालाबा जानो हाया देनां मा जागोन नोंनिया हाबा गोलाव होनबा आं गयसो जानो लुगैबाय स्टारबाक्सआव फैनानै आं गयसो जानो लुगैबाय स्टारबाक्सआव फैनानै दस्रा गय जानो लुगैमारबाय आङो गयसो जानो लुगैबाय आं थांसै गाइस जोंखौ सानदों मा एसे फट' लागोन एसे भिडिअ लागोन होननानै जोंथ' जादोंमोन ना बेलेगफोरादि मोनसेल' कपि लाब्लाना फट' थिखाङो जों बेसे जाखानाय जों बेसे मोननै कपिखौ मोननै नामा थांसै दायो फैदो जि जाबाय आंनिया उदैयानो गोदोर जाजोब्बाय गाइस स्टारबाक्सआव इमान बुरजा माबा माबि जाबोबाय गारि भारायानो गैलायलायला अट' बुक खालामलायनासो फैनांबाय फैसायानो गैलामोन मा खालामबावनो दे
नै दिनै सान्द्रि मोखां लाहानावलाय जानो फैदो माबा जाहोगोन आंखोबा लिसु जाहोगोन आंखो दिनै सान्द्रि मोखां लाहानावलाय जानो फैदो नालाय दिनै मा जाहोगोन नायनोसै जल्दी से चलो मालाय सान्द्रि मोखाङा माहानिफ्रायबा मेलानिफ्राय बायना लाबोदों मा मेलाले कफि लोंजागोन ना मा मेलानिफ्राय बा बरियालै सोरनोबा नांगौबा फानहरफिननाय जागोन नै आरो बेबो मोनसे मोनथाम अ फिसाया नोंनि गिदिरा आंनि नामा मोखांनि रुमनिफ्राय दायो जोङो आरो न'आव थांफिनबावदो आंखौ दायलाय माथो होनदों ओमफ्राय दा फैफिनगोन आरोना जोङो ड्रेस चेन्ज खालामनो माने ओरैनो इभेन बुस्थुफोरखौ न'आव लांना ओरैनो ओमफ्राय जों फैफिनगोन बाजार खालामनो थांनो नागिरदों बाजार बेदर लाबाय नै थुदो चलो गाइस नै सान्द्रि मोखाङा गावनि न'आव जाहोगोन होनना बुंनाया माबा जाहोनावसो फायना जाबायसिगोन नायलाय माबायसा बियो ओमफ्राय बेदर बायना लाबोबाय आंनोबा जाहोआ एसे इदि होननायखाय नङालै आं लेंना लाबोबाय ओमफ्राय बिन्दासै जानोसै अमा बेदर रुबाय ओमफ्राय इथिं दोङो थास' बिथराय दै बायनाय नाफामा बेखौ संसै आरोना गोथावनो स' गाइस अमा बेदर सुगुरनो लानोसै बिलाथिखौ हाग्रोना नाबो दङ नाखौ गाबोन जानोसै इखौ बाथोन देनानै इ जाबाय कारेन्टआनो थांना गुवाहाटि बायदियावनो कारेन्ट थाङो नालाय मा जागोन जल्दी आ जाओ हे भगवान पढ़े लिखे हम बड़े महान हे विश्वकर्मा भगवाननि नाम लानाय लोगो लाइन फाइनो जोंनिया बिराद डेन्जार चॉकलेट लाइम जूस कहाँ है जाना है मंदिर लोग ना बेला थिगा नामन थाम So guys, नोंथांमोना मा ओंख्रि जाखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव जोंथ' बिराद गोथाव ओंख्रि जानो नागिरदों नै जोंना बेदरखौ रुनानै आराम लासै थाबाय जोंहा दानिया बिराद गोथाव संनो रोङोसै गाइस सोलोंनानै लाखिखोमानाय नामा नोङो आइडियाफोरखौ नोंथांमोना बहुदानो सोंहरगासिनो अनजनाखौ खबर लाहरगासिनो नुवाखै होननानै नुगोन साननैसो उनाव नुगोन नोंथांमोना ओमफ्राय दायो बियो माने एसे माने हेल्थनि प्रब्लेम जादों नालाय बेनि थाखायनो माने एसे सिकित्सा लाहैदो आरो जोंहा मोनबायानो नै वाव गोथाव जादों जाना नायनांगोन होनबासो मिथिगोन होनदों नै गाइस जोंहा नानि संनाय अमा बेदरखौ आं साखिनो नागिरदों दायो गुदुंथारले गुदुंथार
जामाम गोथाव ला नै थास'खौ संबाय आराम पियास होनानैहाय थावनो अर बारा होनानै खोबना लायनोसै बिलाथिबो होगोन आरो ना बेयावनो ओमफ्राय लोगोसे दंबावो आरो ना दाबखा वाव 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 गाइस नै जोंनिया थास'आ जानानै संबाय गोथावनो मोदोमना नारें गोथांखौ गोथाव जाबाय मिथिबाय दुगैखांबाय ओमफ्राय दायो जानोसै साफा मोनलायलायबाय दुगैनानै खामानि मावखांनायनि उनाव दुगैखांनासो ओंखाम जानो मोजां मोनो आङो नङाबा बोरैबा मोनो तामाम गोथाव जादोंमोन दे थास' आइथिंजों ओमफ्राय ना दाबखाजों ओमफ्राय अमा बेदरजों बिलाथि आरो लोगोसे आलु बाथोनबो दंबावोमोन आरो भेन्दि रुनानै बाथोनबो सेफ्लायदोंमोन आरोना बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय मा होनो नोंथांमोनहाबो जानो लुगैदों नामा गाइस जानो लुगैदाङा आं दा बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै आरो दा नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय